যাব এই যে ফটং আমটেকা আমটেকা হ্যাঁ পেলামিলা কি কারণ যাব হ্যাঁ কি কারণ যাব বিয়ার ঘর সাবা জানে हेलो लोगोफोर खुलुमबाय नार्जारि स्रांसात इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दा जायगाखौ मोनथिथ'वाखै लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो मिथिलांगोन आरो लोगोफोर बबे जायगायाव थाङो दायो रेडि जाहांबाय नै दायो गारिया नै गंनै गंसे आंनि आरो गारिया गंसे आरो गंसेया नैबे आदैनि सानैजों ज' थांसै जोङो दा बबे जायगायाव बेखौ मिथिथ'वाखै बेयाव जायगायाव थांबासो मिथिसिगोन आरो बबे जायगायाव थांगोन आरो मा खालामहैगोन बेखौबो मिथिथ'वाखै जों दायो सोंनानै लानोसै मानसिफ्रा ओंखारबोजोबथ'वाखै आरो आं सोंनानै लानोसै एसे बबाव थाङो आरो मा खालामहैगोन दादा कत যাব এই যে ফটং আমটেকা কি কারণ যাব হ্যাঁ কি কারণ যাবে বিয়ার ঘর সাবা दा आमथिखायाव थांगोननो आमथिखायाव थांनानै हिन्जाव नायनो थांनो नागिरदों आरो बिसोर ना लोगोफोर नायलांबाय था माबायदि देखायनो नाजागोन दायो नै गारियाव गाखोफैजोब्बाय दायो गारिखौ सालायनोसै आरो आं लोगोफोर नायलांबाय था देखायनो नाजागोन माबायदि गारि स्टार्ट होबाय आं थांसिगोन आरो ना लोगोफोर नायलांबाय था दायो नै दालिगाव मोनफैबाय ओरै बेंटल गेटजों हाबबाय नै नायनाय मोनफैबाय जायगायाव लोगोफोर दायो नोंसिनो दिन्थिलांनो नाजानोसै आं बिथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय दायो नै न'आव हाबैसै जमा जाजोब्बाय सुलायलायो बिसिना नै हिन्जाव गोदाननि बिफानो नायफैग्रानि हौवानि बिफा जागोन औ ए हजों स्लाबो ए बिजामादै जागोन ना औ आथिं सुनायाव फैसा होनांगौ ना दंबावो नै सासे सरकारा निजे नियमथ' Em có ăn rồi ta? Nó là gì? Nó là gì?
होलायलायो आरो बिसोरना এখন গ'লে না আমাৰে হ'লে তোমাক কবৰাই হ'ল তোমাক কি কৰিছে दायो नै जों सानैखौबो सुबाय जोंहाबो सुनांगौनो फैफानायखाय आखाइथिं सुखांबाय आखाइ जुथा गाननायसै नालाय आथिं सुबासै दायो जों फैबाय जिरायहैसिगोन आरो खबर straight फैबाय नै जों साहाबो मोनलोंबाय बेनो आलासि सिनायथि होबाय दायो आलासि सिनायथि होलायबाय आरोना हौवा गोदान आरो बेयो जौ रानना होगासिनो dan hijau. Dayo bibaय दर्शन खाबाय नै जोंनि बायदि बर'फोरनि बायदि Itu berarti asal mana sih? Ini gotaran orang ini jualan isungan lagi niki.
दायो जों ओंखाम जानो जिरायबाय ओंखामा लाबोगासिनो दं लाबोथ'वाखै ओंखाम जासिगोन जोङो ओंखाम राननानै होफैबाय मेरला फैबाय ने नाखौ जानो ना बेदरखौ जानो नाबो जाबाय आरो नै दंबावो बयलार दाउ दायो ओंखाम जाखांनानै फैबाय जों दा गारियाव थानोसै भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना हो गोजोन्थों लोगोफोर बेयावनो दोनबाय